राहुल गान्धीखौ दिल्ली पुलिसआ दिल्लीयाव गोख्रों सोमावसारनायनि जाहोनाव खादों। बिथाङा दिल्लीनि विजय चौकआव धरना होनायनि जाहोनाव दिल्ली पुलिसआ खादों। गिबिसिनै आदिबासी हारिनिफ्राय भारत हादरनि हादरगिरि जानो हानायाव गोबां खुसि। सिम्बोरगाव आन्सलिक आसुनि बानजायनायाव क'क्राझार जिल्ला सिम्बोरगाव ओनसोलनि आदिबासी सान्थालफोरा 15थि हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ बरायदों। लान्थिया एबा नुड सावगारि सेबखांनायनि जाहोनाव मुम्बाइ पुलिसआ रणबीर सिंहनि हेंथायै एफआइआर थिसनदों। रणबीर सिंहआ गावनि लान्थिया सावगारिखौ इन्स्टाग्रामाव आपल'ड होनायनि जाहोनाव आइपिसि सेक्सन 292,509,239 आरो आइटि एक्टनि सायाव एफआइआर थिसनदों। क'क्राझाराव फिन आरोबाव सिखावनि उदखार। क'क्राझार सहराव थानाय गंसे सना दखान एमपि जुवेलार्सनिफ्राय गोबां बिबांनि सनाफोर खावनानै लांदों। समिति दासनि सना दखाननिफ्राय फ्राय 30-40 लाखसोनि सनाफोरखौ सिखावआ थांनाय हराव दखाननि तालाखौ गेसजों सावस'ना खावना लाना थाङो। जाथायसालियाव क'क्राझार पुलिस बिफाननि असि मनेस्वर बे आरो डि एस पि पनमपेगु बिथांमोना फैना नायबिजिर फैनायजों लोगोसे सिखावखौ थाबैनो हमगोन होननानै आसा होयो। इन्ड' ग्लबेल ससियेल सार्भिस ससाइटिनि बानजायनायाव उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानांगौनि सायाव सावरायनाय। क'क्राझार सहरनि गौरां भेलि हटेलाव IGSSS आरो DHEW आन्डार DSWO क'क्राझार जथायै बानजायनायाव गुबुन गुबुन मोन 8 गौथुमनि धोरोमारि दैदेनगिरिफोरखौ लानानै गिबि खेबनि थाखाय उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानांगौनि सायाव सावरायनाय हाबाफारिखौ लादों। हाबाफारियाव हिन्दु, बाथौ, ब्रह्म, ख्रिस्टान, जैन, मुस्लिम, सक्टं, बुद्धिस्ट धोरोमारि दैदेनगिरिफोरजों लोगोसे क'क्राझारनि DCPU प्रटेक्शन अफिसार सावलाव ब्रह्म, क'क्राझारनि DPM हिंलुलास खाख्लारि, आसाम NSMनि डेमनस्ट्रेटर्स नबजित लालसरकार बिथांमोना बे सावरायनायाव बाहागो लायो। बाक्सा जिल्लानि बोरमा फरायसालियाव उज्जवल भारत उज्जवल परिषद पावार 2047 बिजली महासत हाबाफारि। भारत उदांस्रिनि 75थि बोसोर आजादी का अमृत महोत्सवजों लोब्बा लाखिनानै उज्जवल भारत उज्जवल परिषद पावार 2047 बिजली महोत्सव हाबाफारियाव बाक्सा जिल्ला बेंगिरि मानसादा मार्टिन बिथाङा बाहागो लानानै मेलखौ बेखेवनानै होयो आरो मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा कनसेन दास बिथाङा। हाबाफारिनि बे मेलाव मोब्लिब बाहायनायनि सायाव सांग्रांथि लाबोनायनि सायाव सावरायनायजों लोगोसे मोब्लिब बाहायनायनि सायाव दिन्थिगासे थुनफावथायबो दिन्थिफुङो। बिटिआर सरकारा गोरोन्थिखौ फोसावफिनबाय। बिटिआर गभर्नमेन्टआ थांनाय 21 जुलाइ 2022 अक्ट'खालि जुनार फिसिग्रा बिफान एनिमेल हासबेन्डारि एबा भेटेनारि डिपार्टमेन्टआव मोन 78 मासिनि साख्रि थिसनथायनि फोसावथि होनायाव आसाम सरकारनि आयेन बायदियैसो रिजार्भेसनजों साख्रि थिसनथाय होनायनि बाथ्रा मख'दोंमोन। नाथाय दा बे गोरोन्थिखौ फोसाबनानै 6 सिडुलनि आयेन बायदियै रिजार्भेसननि गेजेरजों साख्रि थिसनथाय होफिनसिगोन। दासिमनि रादाबा एसेनोसै। थेंक इउ।